लोगोफोर आंनि रिबुला हाजोआरि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोन गासिबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय ओमफ्राय आङो दिनै गोदान भिडिअ लाना फैदों दिनै गोदान भिडिअआ जाहैबाय जोंहा इउनिभारसिटियावहाय फ्रि बैसागु प्रग्राम खुंनो नागिरदों ओमफ्राय आं दा इयावनो थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिलांनोसै आं दा आथुर जाबाय आरोना माबा गान प्रेक्टिस खालामनो होननानै लेंहरगासिनो डिपार्टमेन्ट बाय डिपार्टमेन्ट डेन्स कम्पिटिसन दं नालाय ओमफ्राय बेवहायनो जोंना डिपार्टमेन्टनिफ्राय खुगाजोंहाय मेथाइ खननानैसो मोसागोन आरोना ओमफ्राय आंथ' मोसानो रोङा जाहैबाय ओंखायनो आं गान खननायावहाय थानोसै ओमफ्राय गान प्रेक्टिस खालामबावनांगौनो मेथाइखौ प्रेक्टिस खालामनो लेंहरगासिनो ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिलांसै दिनैनि प्रग्रामाव मा मा दङ जा हायो आङो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफ्रा दाबो फैलाया हारसिं फैग्रोनांबाय देलायखाङा दाबो ओमफ्राय आंहा गान सोलोंफिननांगौ ना ओंखायनो फैबाय आङो दा डिपार्टमेन्टआव सफैबाय ओमफ्राय गान प्रेक्टिस खालामगासिनो जोङो गान खनगोन ओमफ्राय जोंना सिंगार खब्ल' बिबारानो लोखोना बिबारा हल लोखोना बिबार ayo habजागोनसो क्लिपा ओमफ्राय गासिबो लोखोना बिबार गैला आरो नांगौ सिंगारफोर गानफोरा मोसागासिनो दं प्रिया नायजालालै मानसिफ्रा ओमफ्राय नैबे लिरनाया मोसानायनि सिगां डाइलग बुंनांगौ ओमफ्राय जों बुंनांगौ दे आयंमोन दे बुंनांगौ बुंजोबनायथ' रेडि 1 2 दे फार्स्टनिफ्राय लाफिन दे होनो जोङो दा प्रग्रामावहाय थांगासिनो नै लोगोफ्रा प्रग्रामानो दाबो मानसियानो गैयानो जोंना गान खननाया 3 ना 4 नाम्बारावनो ओमफ्राय फैजोब्बाय माखासेया फैगासिनो दं जों फैग्रोबाय मोननोसै नै आगु रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हनै बैयाव जादों प्रग्रामा मानसियानो गैया ओमफ्राय ओमफ्राय नै जों दा रेडि जाबाय मोसानो खननो थाखाय ओमफ्राय नायदो जोंनि डिपार्टमेन्टनिखौबो जोंना माबायदि जादों फै सनाफोर फै आगैमोन फै आगैमोन फै बोसोर गोदाननि रंजानि फै दे सेंग्राफोर दे सिखारदो फै लोगोफोर फै
बैसागु बोथोराव जंखायदोंसोलै आगै जोंलाय गाज्रि दामोन आगै गाज्रि दामोन गोरबोआसो गोरोबनांगौ महर मोखांजों रायजो जाया गै रायजो जाया गोसो गोरबोआसो गोरोबनांगौ माबानि फ्रि बैसागुनि बिबार थुना होजोबखाबाय नामा खाजोब्बायनो बिनिखौ wah segala John nah aktris संनाय हनै इयाव जागासिनो र' थांगासिनो Oh my God! Wow! ओमफ्राय नै दाना बयसफोरनि जेनेबा हांसो हमनाया ओमफ्राय नै मेगनजों नुदों ना मादों हांसोखौ लानानै एदावगासिनो दङ आरोना जेसा जोंना आगदाखि सिदा हगाराखै दाबो हगाराखै दाबो
आंनि उन्दुलायनाय बासिनानै हांसोआ मोनबाय माजों जागासिनो सेरसे नङालै इयो नै हांसोआ जोंनि डिपार्टमेन्टआ मोनबाय नैबे नै ओंखाम जाबाय प्रि बैसागुनि बेयावहाय गोखा गोखै बेदर होदों ओमफ्राय दा थालिर गाखोनो नायफैदों आरो नायजाला मानसि थालिर गाखोनो ayo ससेल' गाखोनो हायो आयै दाबो रावबो हाथाया बोलो जोंनि डिपार्टमेन्टनि बियो डिपार्टमेन्टना ग्रुप डेन्स कम्पिटिसनाव डिपार्टमेन्टनि ग्रुप डेन्स कम्पिटिसनाव फार्स्ट प्राइज थांबाय आरो ओमफ्राय प्राइज लायखांबाय बिदिनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबोद बाय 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 हेपि बैसागु बयनिसिमबो एडभान्स हेपि बैसागु मोजाङैनो मोजां बैसागुखौ बयबो इन्जय खालामदो ना बावखुंग्रियाव थाङा नोङो थाङा आं इन्टारेस्ट गैया गाखोनो